मोनसे सुक्ति जानानै माने गासिबो डेभेलपमेन्टनि खामानिया उल्था जाजोबनाय बै प्रमद बर' एबा प्रमद बुन्दु बिथांनि सरखारनि दिनावसो जों दिनै नुबाय रायजो राजाफोर जिसेनो मावफुंजायो इसेनो डेभेलपमेन्टनि खामानिया खमायो आरो होमबा बेफोरखौ जों मा सरखार होनगोन रायजोफोर मालायबा मालाय सानबाबो आगोर मोनलाय लांलालां रायजोफोर प्रमद बुन्दु बिथांनि सरखारखौ माने थागोन ना थाया आंबो सिन्था खालामफ्लाङो आरो मालाबा माने बिथांमोननि सरखारादि एकदम मिथिस्लाबलायो बे 5 बोसोरनि उनावनो थल्ल' थिंग्रिं जासिगोन बेखौ आं माब्लाबाबो सानाखैमोन आरो दा परिबर्तन नाम लानानै बिथांमोना जे खोथाखौ बुंदों बै बुंनाय बायदि आंबो बिथांमोननि माने बुंनाय बायदिनो मावफुंगोन सानदोंमोन आरो रायजो राजाफ्राबो सानदोंमोन नङा होमबा रायजो राजाफोर नाथाय दिनै प्रमद बर' बिथांनि सरखार एबा एलाइन सरखार इउपिपिएलनि नङा होमब्ला दिनै बै सरखारा बिराद गाज्रि अबस्थायाव फैगासिनो दं आरो दा दिनै बिथांमोनहा बिटिआरनि दफाफोरखौ 80% 85% मावफुंबायनो रायजोफोर दा प्रमद बर' बिथांबो बुङो आरो दिपेन बर' बिथांमोनाबो बुङो आरो दा माखासे खिनिल'सै बाखिया नङा होमब्ला दा रायजो राजाफ्रा दिनै बेखौनो सिन्था खालामदों 85-80% मावफुंलायनानै बे बिटिआर सरखारा मा जाखो साननानै गिनाय फैदों जिसेनो बिथांमोननि दफाफ्रा मावफुङो जिसेनो माने बिटिआरआव एबा बिटिसिआव माने डेभेलपमेन्टनि खामानिया गोमालांदों जोबलांदों आरो 90 आरो 100% जुदि बिथांमोननि सरखारा मावफुङोब्ला आरो मोनसेबो माने मा होनो खामानि दामानिखौनो बिथांमोना मावनो हानाय नङा साननानै दिनै रायजो राजाफ्रा गिनाय फैदों रायजोफोर नङा होमब्ला गिदोंब्रा फुरा गिदों 100% दिनै बिथांमोना 1 निफ्राय 85% मावफुंबायनो दा 85% मावफुंबा बेसेबांनो 15% ल'सै दा 15%आबो बारा गोबाव सम नांला मावफुंनो थांगासिनो दं इलेक्सननि सिगां मावफुंगोन आरो रायजो राजा दा दिनै बेखौनो गिबायब्रा रायजो राजाफ्रा फुरा गिग्लुंबाय संखिनाय मोनबाय दिनै बिथांमोननि बिटिआर दफाफ्रा जेसेबांनाखि मावफुंजायो नङा होमब्ला एकदम माने मा होनो बिटिआरनि डेभेलपफ्रा लासैनो खमायलांगासिनो जिसेनो मावफुंजायो इसेनो डेभेलपमेन्टनि खामानिया खमायो आरो होमबा बेफोरखौ जों मा सरखार होनगोन रायजोफोर सिन्था खालामनांगौ बिराद गोनां दंब्रा रायजोफोर नङा होमबा रायजो राजाफ्राबो सिन्था खालामनांगौ दं नङा होमब्ला दा जिखुनु हक नङा होमबा बिराद गोमोथाव आरो बिराद फाग्लालै बिथांमोननि सुक्तिया नङा होमबा रायजो राजाफोर गासिबो उल्टासो मानिखानांगोन बेफोरबायदि एग्रिमेन्ट बेफोरबायदि माबाखौ दुनियाव नुफेराखै आरो हिस्टरियावबो गैया नङा होमब्ला मोनसे सुक्ति जानानै माने गासिबो डेभेलपमेन्टनि खामानिया उल्था जाजोबनाय बै प्रमद बर' एबा प्रमद बुन्दु बिथांनि सरखारनि दिनावसो जों दिनै नुबाय रायजो राजाफोर दा रायजो राजाफोरा बोरै गिया जानो रायजोफोर नङा होमबा जों बेखौसो सिन्था खालामनांगोन दिनैनि दिनाव दा जारला बिराद जारला माने महा जारला होनो आरो रायजोफोर बिदि सरखारखौ नङा होमब्ला दिनै मा होनगोन नङा होमब्ला सिन्था खालामनो रोंबाय रायजो राजाफ्रा नङा होमब्ला बै समाव जेब्लानाखि बिटिसि सान्थि सुक्ति जादोंमोन हाग्रामा महिलारि सारनि बिथांनि समावथ' जेसेबांनाखि माने दफाफ्रा माने इमप्लिमेन्ट जायो बा मावफुंनाय जायो माने जेसेबां माने पावारफुल जायो डेभेलप जाबोबाय थादों आरो नङा होमब्ला नाथाय दिनै प्रमद बुन्दु बिथांनि इउपिपिएल सरखार दाजाबलाय दांख'लाय इउपिपिएल सरखार नङा होमबा रायजो राजाफोर दा बिथांमोननि दिनाव जेसेबांनाखि दफाफ्रा मावफुंजायो माने इसेबां माने मा जायो डेभेलपमेन्टनि खामानिया खमायनायखौसो नुदों आरो रायजोफोर नङा होमबा दा बिराद गोजौ गिदिर बिटिआर दफा लाबोबाय प्रमद बुन्दु बिथाङा रायजोफोर नङा होमब्ला मुङा खिन्थु बिराद गोजौ गिदिर दा बै मुंफोरखौ सानोब्ला दिनै बिटिसिआव जेसेबांनाखि पावारफुल दं माने बिनिफ्राय बांसिन जाबावनांगौ प्रमद बुन्दु बिथांनि माने बिटिआर सान्थि सुक्ति आरो नङा होमबा नाथाय दिनै जों गासिबो मा नुयो फाइनालि जोबनायाव माने एकदम गासिबो माइनास जोबसो माने उनजोंसो फासयो माने बिथांमोननि गारिया सिगांजों खारनो रोङा माने उनजोंसो रासिन खारो होननाय बायदि डेन्जार रायजोफोर नङा होमबा बे सरखारखौ गिनांगौ बिजेपि इउपिपिएल परिबर्तन सरखार होनदों जायखौ माने थानो रोंबा थानो रोङाबा खारखाजोबनाय दा दिनै प्रमद बुन्दु बिथांनि माखासे गाज्रि हालोदनि अबस्थाखौ आं खिन्थागासिनो दं रायजोफोर दा मैयानि दिनाव मोनसे जायगायाव जयनिं प्रग्राम जादों रबिराम नार्जारि सारनि
दैदेननायाव आरो दा बेनो जाहैबाय कमल सिं प्राइमारिनि सिङाव थानाय नुथुनपारा होननाय गामिनि रायजो राजाफोर दिनै प्रमद बर' बिथांनि जेनाखि दाजाबलाय दानख'लाय जेनाखि परिबर्तन सरकार UPPL नि नङा होमबा दा बै सरकारखौ दिनै रायजो राजाफ्रा गिनानै BPF हानजायाव दिनै लोब लोब जेनेबा जयनिं जाफैबाय रायजोफोर आं भिडिअखौ एसे उनाव होनो थांगासिनो दं आरो दा गिनाय मोनबाय संखिनाय मोनबाय दा रायजो राजाफ्रा सिन्था खालामबाय बिराद गोथौ मेलेमजों थान्दा मानि गुसु मेलेमजों साननो रोंबाय आरो रायजो राजाफ्राबो मानिखानांगोन दिनै जिहेतु दिनै सोलायनो रोंबाय रायजो राजाफ्रा नङा होमबा दा जोङो बे परिबर्तन सरकारखौ दोनबाय थायोबा मा जागोन बे जोंनि BTC हालोरा दा बेखौबो बुजिबाय आरो रायजो राजाफ्रा नङा होमबा दा बे UPPL BJP नि सासे सानै मोनजानायफ्रालाय गावसोर मोनजागौबा रायजो राजाखौ बुरखायबाय थागोन फुस्लायबाय थागोन बिराद डेभेलप जादोंखौ होनबाय थागोन नङा होमबा खिन्थु लाब गैया रायजोफोर ओमफ्राय नोंथांमोननि जे साननाय बेनो थिग आरो दिनै नोंथांमोना UPPL BJP खौ गारनानै नांगोल हान्जाखौ मदद होनो फैदों बिराद रोजा रोजा धन्यबाद आरो जिउ गोलाव जाथों रायजो राजाफोर नङा होमबा दा बिराद साननो गोनां बाथ्रा दा दिनै सानदों रायजो राजाफ्रा जोङो आगोल जे समाव नांगालजों हालौनानै जायोमोन एसेबाबो मानि थोब्ले माब्लेबाबो मोनजायोमोन संसारखौ आलो गोजोन जानो हायोमोन होनदों आरो दा नैबे ट्रेक्टरनि सरकार फैनानै दा रायजो राजाफ्रा मा जादों नांगालजोंथ' हालौनायखौ गारदोंमोन फुरागासे दा जायफोर नांगालजों हालौदों बेथ' मोजाङै मोनजागासिनो दं नाथाय दिनै बिथांमोना थाव बायनानै जेनाखि ट्रेक्टर हालौनाय आरो बै आबाद दिखोनाय माने जेबो मुलाम्फा जाया आरो माने थावनि खरस माने हाजिरानि खरसानो ओंखारहैया नङा होमबा रायजोफोर दा बेखौनो दिनै सिन्था खालामजोब्बाय रायजोफ्रा नंखायनो गैयाब्लाबो माने नांगाल बोरायखौनो हमनानै हालेवनानै जानोसै होननानै दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय नांगाल बोरायखौनो दिनै नागिरनानै रायजो राजाफ्रा एकदम हुलुस्थुर ज्राव ज्राव फैदों दा जयेन लाबाबो लाख'नो हाया जेराव प्रग्राम जायो बेयावनो जयेन लायो माने जयेन जाफैयो आरो दा जोंना महिलारि सारनि बे दैदेनगिरिफ्रासो जयेनखौ लाथ'लाबायाखै थगायलाबायोबो नालाय रायजोफोर दा थिग बिदिनो जोबनो थांगासिनो दं रायजोफोर प्रमद बुन्दु बिथांनि जेनाखि UPPL सरकार दा भिडिअखौ मेगन फेदेर नायलांदो रायजोफोर बै ইয়াৰ পিছত আহিব আপোনালোকৰ শ্ৰী মৰ ব্ৰহ্ম নাৰদ চন্দ্ৰ ব্ৰহ্ম অলক ব্ৰহ্ম তেওঁলোক গাঁও হ'ল চিলচিবাৰী গাম্বাৰীবিল প্ৰাইমাৰীৰ পৰা बेयाव माने बिदि फुरा আহিছে सिलसिबारि बेनिफ्राय दाना लुदियाफारानिफ्राय दङ श्रीमती गेवलां नार्जारि श्रीमती प्रतिमा नार्जारि रबिन ब्रह्म बिथांमोनखौबो खावलायदों बिथांमोनहा मा पार्टिमोनलाय BJPनिफ्राय फैनाय औ जय हो गासिबो दे हामबाय मोजां दलनो नोंसोर दा दिनै नंगौआव फैबाय बिनिफ्राय रायखुनबारि प्राइमारिनिफ्राय फैनाय दङ UPPLनिफ्राय बे जाबाय श्रीमती माया बसुमतारी आरो श्री बिजय बसुमतारी बिथांमोनखौबो खावलायदों माया बसुमतारी रायखुनबारि प्राइमारिनि आन्दारनि मानसिफोर धन्यबाद थाबाय दे आन्दायनाय लामायाव दंमोन बिथांमोनहा दा सिगाङाव फैबाय बिनि उनाव दङ जाहैबाय श्री मुसुखा बसुमतारी नों मा पार्टियाव दंमोन बाबु दा पार्टियाव मुलायजों खेबसेयाव थाङो दा आरो दङ श्री समर नार्जारि आच्छा समर नार्जारि बिथांखौबो खावलायगोन बेनिफ्राय समबार नार्जारि जोंहा दाखाय फैदों नोंसोर सावगुमनानि आच्छा बिनि उनाव दं जाहैबाय जोंहा आदेसिं बर'आनो ना कुमथला गामि बे जोंनि गामिनि साथि बेखौहाय आच्छा दा पाब्लिकनिफ्राय नोंसोर माखासे जुदि बुंनो गोसोबा दायो सम मोननाय जागोन अब्ला बे जोंनि हरैनिफ्राय फैफानाया एसेखिनिया
ধন্যবাদ নবকুমার দাস নবকুমার দাস আচ্ছা প্রহ্লাদ দাস তো হানাই মাঝখানে কি গেল গোকুল দাস না আপনি ওর পিছনে আছে নারায়ণ দাস না আবার বিজেপি না আগে আপনি কোন পার্টিতে যাইতেছিলেন মাধব দাস মাধব দাস তারপরে আছে শিলা শিলা দাস রামজিৎ দাস এটা হলো আব্দুল লতিফুল গুরুয়াপাড়া প্রভা সূত্রধর নাম্বার 1 গুরুয়াপাড়া রবি চন্দ্র পরে আইছেন মদন চন্দ্র বর্মন মদন চন্দ্র নির্মল জিত বর্মন অনামিকা দত্ত অনামিকা দত্ত পাম্পো দাস নরেন দাস